Wow, beautiful. Hot माथो हेलिकप्टाराव गाखोना बेरायनाय बायदिसो मोनबायब्रा। आयु फाग्ला मैदेर सायाव गाखोनाय बायदिसो मोनदों माथो। गोलैहां मोनलायलायदों माला। बै आइलेण्डआव बारजुमसै नामा सानैजों जोंहा। बै फिसाया मा बुस्थु मन्दिरसो नामाथाय बियो। नै गाखोग्राफ्रा मानसिफोरा जमा जमाथार। हेलिकप्टार सानिफ्राय बेबादि भिउस नुयो जायगाखौ। मोनहैथारसिगोन बारा गोजान गैथ'ला नै बेहायनो ओंखारगोन जोङो। नै बे सानिफ्राय थांबाथाय एकदम गोसोखौनो गिलुं मोनखायो गोलैहां मोनलायलायो। सफैलायबाय मोनफैलायबाय एबार ओंखारनांसिगोन जोङो। गाखोबावनो लुगैबावदोंमोन। टिकेटनि दामानो बाराद्राय लानायब्रा नोंहाबो गाखोबावगौमोन। मानसिफोरानो माबा होंगो दोंगोसो साइडखौनो होनो रोङा जाम्बिफ्रा। गैला जायगायानो लिफआव गाखोनो जायगायानो गैला। जायाफ्रा मा जोंखौसो लेट खालामलायबाय। गाखोलांबाय जायगायाव लिफआव जोंखौ थांनोनो होआसै। बेनो जोंखौ बोना लाबोनाय दिरुङानो नै। लोगोफोर दोनथ'नोसै भिडिअसखौ। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो लोगोफोरनो सेयार खालामना होदो अननानै।